गोरा नारसिनथारनांगौ ना दासो जादों बेरनाया 20-25 दिनाव बेरोना गायनोसै जाफैनोसै बेरबा गोथावनो आदा मन नै वाव मिल्की वेस्टार बे 180 केजि पर केजि मैखुना बेनो वेस्टार माबाखौथ' दाननाय जायासै बेखौ मैखुनखौ माबाखौ जिगाबखौ दानस'वाबाबो जायोनो ओमफ्राय दा नैबिदि हाइट बानायथारनांगोन आरो नारसोनानै हेलौ गाइस वेलकाम टु डियार फार्मिं आसा खालाम गासिबो थिगैनो दङ जों दिनै मोनसे गोदान आबाद खालामनो नागिरदों बेखौ नायफैदों दा बे आबादा नै मैखुन आबाद बेनो बे माइ जिगाब सोमगोन ओमफ्राय दा सुनै होगोन सुनैखौ मानि थाखाय होदों माइ जिगाबनि बिजानु खारनायनि थाखाय सुनै होनाय जाबाय दा नै ओमफ्राय मैखुनफ्रा रेडि जोबखाना मैखुना मा भेराइटि बेलेग भेराइटि दं ओमफ्राय मा भेराइटिखौ लाबोखो गोजां बोथोरनिया मामोनलाय मिल्की ओमफ्राय गोलोम बोथोरनिखौ मा होनोमोनलाय गोलोम बोथोरनिखौ मा होनोमोनलाय आदा नैबे वेस्टार गोजां बोथोरनासो दा वेस्टारा आयौ माथो बुरजाथार नामा आदा मन नै वाव मिल्की वेस्टार बे भेराइटिया गोजां बोथोरनि बरियाखा बबेनिफ्राय अर्डार खालामदों बेखौ गुवाहाटि दा बानायनायखौ नायनोसै ओमफ्राय बेखौ जिगाबखौ बेसे गोबाव सोमनानै दोनगोन हरसे आच्छा हरसे सोमखांनानै ओमफ्राय उनावहाय बोखारबाय ना फोराननांगौ लामनाया बांद्राय ड्राइबो खालामनाङा बोखांनानै सुगोरबावनांगौ बे सुनै एरिखौ ओमफ्राय सुखांनानै हाफ बयल लामबाय बांद्राय ड्राइबो नङा बांद्राय गिसिबो नङा मिडियाम अबेहाय दोनगोन ए बैयाव ना रेडि खालामबाय नामा बेनिफ्राय आं देखायनि एसे जायगाया जाहैबाय स' नै ओरैहाय न'आ बेनो जाहैबाय मैखुननि न'आ नै रेडिखा मैखुननि न'आ नै बेनो बेखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै दा बेहाय दोनगोन नै बेहाय दोनगोन आरो बे प्रसेसा कमप्लिट जाबा बेहाय दोनगोन ओरै दिरुं खानानै दोनजोबनाय जागोन बेहाय स' नै रुमा बेसे गिदिर कमप्लिट बेयाव दोनजोबगोन आरो दा नै ओरैथिं दंबावो आदानि बागान बेबो थायहां जाबाय नै ड्रागनबो दङ ड्रागना गोगोम बुरजाखानि ओरै ड्रागन दं आरो नै ओरैहाय जाहैबाय पापाया मैथ्रु मुदुफुल फिथाइया नै दा जोंथ' बानायनायखौ नोंथांमोननो देखायसिगोन मारै बानायो मायो आरो उनावहाय प्रडाक्टआ जाबा नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ'जों नोंथांमोननो देखायबावगोन जों स' स्टे टिउन भिडिअ'खौ नायनो थाखाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम स' भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बैयाव सोमनो थाखाय जिगाब लायबाय दा जिगाबा बै दुब्लियाव दं नालाय बेखौ लायनो थांबाय दा जिगाबखौ सोमखांबानो जाथ'सिगोन ओमफ्राय खामानिया गाबोन थासिगोन फोराननाय
दानस'नांगौमोन जिगाबखौ खिन्थु दानस'आबाबो जासिगोन टाइम हास्लाबलानो दा ओंखायनो दानस'नाय नंला जिगाबखौ डाइरेक्ट दानस'आबाबो थननानै प्लास्टिकआव सोगोन ओमफ्राय प्रसेसआव खालामगोन आरो बिदिनो जोंना माबाया बेयावनो ओरै गासिबो इलाकायानो जोंनि जाजोब्बाय दा बै नुहुरनाया नैबे नुहुरनाया खावसे बेयो जेसेबां बिफां गिदिर गिदिर नुहुरदों बे जोंनि नोंथांमोननो देखायबाय थाग्रा बागान कक'आ आरो खान्थाल गय थालेर किंसिल्लि गासिखौबो बेयाव बानायजोबनाय जादों इन्टारक्रपिं हिसाबै स' नैबे जाहैबाय बिदामोननि दुब्लि बेनिफ्राय ओरै लाना थांसिगोन नै बाजैया मा लांफैदों बाजै प्लास्टिक लांफैदों ओरै लानानै थांनांगौ बेखौ लाबोबाय बेखौ दा दानस'लाना दानाबाबो जायोना माने थननानै सोबाबो जायो आदसा दा बेखौ दानस'ला थननानै सोनाय जासिगोन माने ओरै थनदों बैदिबा बेले बेजे जाबावगोनसो ना फिसा फिसौ दे जायोबालाय जायो मोजां जाखायोबालाय दा बेखौ आरो नांबावगोन ना जिगाबा आवलायदो नैबे सोमसिगोन जोङो दा नैबे सोमसिगोन सुनै होबाय सुनैखौ आवलायदों मिक्स जानायनि मिक्स जाबाथाय बेखौ बे सोमसै बे जिगाबफ्राव बिजानुफोर दंबा बिसोरबो थैसिगोन जाहैबाय भाइरास एम्फौ एनला बेफोरखौ बुथारसिगोन सुनै होबाय नालाय बेखौथ' मोननै प्रसेस दङ फुदुंनानैबोथ' बानायोमोन ना रुनानै जिगाबखौ रुनाया खस्थ'सिनखाय बन नांगौ थौ नांगौ खस्थ'सिन जायो दा नै बिदिबा इजि प्रसेसथारसै आरो ना माबा जिगाब आरामसे माने सुनै होखाबाय नालाय सुनैया गरम बिजानु बुथारखायो नालाय दा इजिसिन आरो बियो रुनायनिफ्राय माबाथ' रुबा बुहुद खस्थ' दा नै नायनानै लादो ल' बाजेट एकदमबारे बन नांला खस्थ' नांला अर सुबाय थानांला सर्टकाट मेथड जाहैथारबाय आरो बे सुनै होनाया दाथ' सिगांबो बानायखानाय हिसाबै एक्सपिरियेन्सआ दङ जाखायो दा एबारनियाव बुरजा कुवान्टिटियाव मावनो नागिरदों नालाय दा प्रडाक्टखौथ' उनावहाय जाबासो नुसिगोन दाथ' बानायनायनिसो प्रसेसिङाव सोलिगासिनो नालाय प्रसेसिं जागासिनो बानायनायनि दा बेखौनो नायदो भिडिअखौ मारै मारै बानायो नै जेब्ला बिबारा बारगोन अब्ला देखायफिनसै मैखुन बेरनायखौ दा बेखौनो नायबानो जाबाय बानायनायखौनो स' दिनै बेखौनो देखायबाय नोंथांमोननो गाबोन सोनाय भिडिअखौ लाबोनोसै सोनायाथ' दिनै जाखाला आदा माला सोगोन गाबोन बेलासियाव स' दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै गाबोन गोदान भिडिअ लाबोफिनसै सोनायनिखौ मारै मारै सोयो स' आसा खालाम नायनानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो नै ड्रागन बागानबो दं ओरैजाय स' बाय बाय नै दिनै फिन खेबसे फैफिनबावबाय मैया सोमनानै दोनदोंमोन दा सोमनानै दोननानै दिनैहाय बे फोरानबाय नै बेसे गोबाव फोरानगोन बेखौ आदा रानफुनला दैखौ गहोजोबनानै बांद्राय द्रायबो खालामला आरो एसे गिसि एसे गोरान बिदि फोरानसै ओमफ्राय दाहाय बोखारनानै प्लास्टिकआव सोनोसै नै फोरानगासिनो बेबायदि फोरानबाय सांग्रांनो दैया गाहायाव गसरनाय बायदि 20-25 दिनावनो बेरबावो जाहैदों बेरनाया 20-25 दिनावनो बेरोना नायनोसै जाफैनोसै बेरबा गोथाव गोथावनो
बेखौ ए मैयानो सोमदोंमोन नालाय दिनैहाय बेहाय दोनबाय ए सोमफिनबावबाय दा नै दहायो नायफैखांबाय खनसे ओमफ्राय दा नै एसे रानबाय दोनबावनांगौ एसे रानहोबावनांगौ गिसिद्राय आरो नै गोदान सोमफिनबावबाय दा सोबायानो सोनाया मारै मारै सोखो नायनांसिगोन एसे खोन्थादो दे आदा मारै मारै सोखो प्लास्टिकआव जयेन माबा सोनाया बे प्लास्टिकआ मैखुननिखाना मैखुन बानायग्राखा नै नायनानै ला 180 केजि पार केजि नै मैखुना बेनो oyster जोलैनि नामा होनाया स्टेप मोननै मोनथाम होनांगौनो आरो नै माबाखौथ' दाननाय जायासै नारसिननांगौ ना बेबायदि माबाखौथ' दाननाय जायासै बेखौ मैखुनखौ माबाखौ जिगाबखौ दानस'वासै दानस'वाबाबो जायोनो ओमफ्राय दा नै बिदि टाइट बानायथारनांगोन आरो नारसोनानै बेबायदि बेबो मोननै रोखोमनि दं नालाय गोजां बोथोरनिया बेलेग आरो गोलोम बोथोरनिया बेलेग गोजां बोथोरना नै बेबायदि खालामनांगौ लेयार बाय लेयार बै गाहायाव होखांबाय ना नै र' नैबे गुफुर गुफुर नुनाया बे होखांबाय दा नैबे लेयाराव होनसैलाय नैबेनियाव स्टेप मोनसे एसे होबावनोसै सोबावनोसै नैबेखौ ओमफ्राय बे होबावनोसै बेनि उनावहाय बेगरखौ होबावनोसै ओरैनो खयदिननि उनाव बेरो आदा बे 20-25 दिननि उनाव दाथ' गासिबो प्रसेसखौ नोंथांमोननो देखायबाय दा 20-25 दिननि उनाव नैबेयो जायोबा देखायफैफिनबावनोसै बेरनायखौ दा मारै मारै बानायनाय प्रसेसखौथ' देखायबाय थाखोसे होबावनोसै नै बेहाय थाखोसे होबावनोसै दा न'आव जानो गोसोबाबो बानायनानै जानो हागोन बेखौ बिहरबानो मोनो बेगरखौ अर्डार खालामबानो मोनो आरो बबेनिफ्राय अर्डार खालामा होनदोंमोनलाय आदा गुवाहाटि ओमफ्राय बिहरनो हागोन ना नांगौबा औ ओमफ्राय मैखुनखौ जेब्ला जायो बेसेबां दामनि फानो लकेल रेटआव फवायावनो 50 थाखा होमबा केजियाव 50 थाखा फवानिनो फाननो हायो नै 200 थाखा केजि मोनगोन मोजां आरो बारा गोबाव सम नांथ्रा मैखुननो 15 दिन 20 दिननिफ्रायनो मोनगोन नोङो ओंखायनो न'आव जानो थाखायबाबो मावनानै जानो हागोन आरो फाननो थाखायबाबो हागोन दा सिगाङावबो नै बे आदामोननावनो बानायखादोंमोन जानोबो मोनदों फाननोबो मोनदों एबारनियाव बांसिन खालामनो नागिरदों न'बो बानायखाबाय बैथिं ओमफ्राय नै बेहाय सोमबावबाय बाखि फोरानबाय माखासे नैबाव दंबावो नै आदा मन लाबोखादों दा लेयार मोनसे जोबलायबाय नै लेयार मोनसे होनो थाखाय जिगाब सोबावनोसै बिदिनो लेयार बाय लेयार स्टेप बाय स्टेप सोयै बिदि सोयै नारसोनानै टाइट नारसोनांगौ बिनि सायाव बेगर होलायबाय बेबायदिनो खालामलांबाय थाबानो जाबाय थाखो होलांबाय थाबानो जाबाय नै जोंना खान्थाल गायग्राया दानफायबावनांगौ नामा एसे मोसौआ दानफायबावनांगौमोन नामा हाग्राया गोदान टेकनिकजों होबाय मालाय आदैया दासो खामानि मावना फैदों जोंनाव फुरा बागान नेग्रा बागान मेनेजारा बेनो जोंना
बागानखौ नेग्राया मेनेजारा मोनसे बिदि थफ्लासेयाव नैबे थफ्लासे थांगोन नैबिदि मोनसे थांगोन ओमफ्राय बे कयस' ग्राम थायो 100 ग्राम ना 100 ग्राम थायो बेहाय बे मोनसे थफ्लासेयाव थांजोबगोन आरो बेयो कमप्लिट नैबेहाय जोबसिगोन गोरा नारसिनथारनांगौ ना दासो जादों दासो गोरा जाबाय बेखौ एबार रबाट होनोसै रबाट होनानै दोनसै नै बेबायदिनो बानायो ओमफ्राय साइडआव थुफ्लंबावनांगौ दङ माबायदि थुफ्लङो बेसेबां डिसटेन्स थुफ्लङो बेखौ देखायबावनोसै थुफ्लंनानै देखायदो दे मा होनदों नैबेयो थुला सोना होनांगौ थुफ्लंनानै बोरो माबायदि टाइम सुयो बेखौ बख'जानाय उनावहाय बेखौ उनाव बरनफिनो आरो बेसेबां गोजान थुफ्लङो जानला मोनलाबानो जायो नायै बेखौ थुलाखौ मानो थाखाय होयो बे एसे बार मा खालामनांगौ भाइरास हाबैनि बारखौबो प्रटेक्ट खालामबाय बाराथ' हाबगोन एसे ओमफ्राय भाइरास एम्फौ एनला हाबैनि बेनि थाखाय होनाय जाबाय बेयाव मोनसे जाबाय नैबे मोनसे जाबाय गुदुं गैयाबा मावखायो गुदुं गैयाबा बेनि उनावहाय बेखौ थुफ्लंखांनानै 15 दिन दोनबाय ना 15 गाहायाव खोबनानै दोनबाय बिनि उनावहाय 15 दिननि उनावहाय आलायबाय ओमफ्राय औ ओमफ्राय बे गुफुर जाजोबबा आलायनांगौ ओमफ्राय बिनि उनावहाय दै सारबाय ना आलायबाथाय दै सारनांगौ आरो बेनो जाहैबाय मैखुन बानायनायनि प्रसेस दा बानायनाया जोब्बाय कमप्लिट जाबा नायदो नै बेबायदिनो बानायोमोन स' सोरबाफोर मावनो गोसोबा सोलोंदो भिडिअखौ नायनानै आरो बे नैबे बेगरखौबो अर्डार खालामनो हागोन नांगौबा सोरनोबा बेखौ अब्ला गोजोननाय थाबाय देखायनायनि थाखाय थेंक इउ नायग्राफोरखौबो साबस्क्राइब खालामनो थिनहरदो साबस्क्राइब खालामनानै हो बयबो लोगोफोर बाजैमोननि मैखुनखौ एबार जाबा जाफैनोसै लांफैनो हागोन हाबाफ्राव हाबाफ्रावबो लांफैनो हागोन 100टा बानायनो नागिरखाबाय नालाय औ एभेलेबेल मोननो हासिगोन दे बिदिब्ला बाय बाय थेंक इउ